जय हिन्द। बे बाराव बाक्सायाव इएमआ आहमेद टाइटेलनि बरिया ना, मोजांखौनो होनना बुंनांगोन। क'क्राझार, चिरां, उदालगुरि बर'आनो गोजा, बाट जोंनि बाक्सायाव बे बाराव इएमआ आहमेद टाइटेलनि बरिया होनना बुंनांगोन जोङो, जों गाज्रि बुंनाथ' हानाय नङा। आङो मैया बाक्सानि सोमोन्दै भिडिअ लाबोदों, बाक्सानि सोमोन्दै सोंथि खालामदों, बेवहायबो आंखौ गाज्रि मोनो। आङो जेननायखौ जेननाय बुंदों, देरहानायखौ देरहानाय बुंदों, ग्राउन्डआव जा नुदों बेनि सोमोन्दै बाथ्रा सावरायदों। आंथ' मिसा बाथ्रा बुङाखै, थगायाखै, आरो आं वान साइड सोरजोंबा सापर्ट जानाबो भिडिअ बानायाखै। आङो मोननै साइडथिंबो भिडिअ लाबोयो, दिनै सोरनिबा गाबोन सोरनिबा, आङो रावजोंबो गैया, आङो ग्राउन्डआव नुनायखौसो भिडिअ लाबोयो। दा बेवहायबो आंखौ गाज्रि मोनो। भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा जोङो बड'लेण्डआव हेलिकप्टारथ' नांगौमोनलै ना, गंसेसो बायना दोननो हानायमोनब्ला इमारजेन्सियाव सालायनो नांगोना नाङामोन रायजोफोर? नांगौमोन ना गंसेसो हेलिकप्टारखौ बायना दोननो हानायमोनब्ला। 15 जन जानाय दङ, 15 जन गाखोनो हानाय दङ मोनसे गिदिर, बेखौ बायना दोननो हानायमोनब्ला इमारजेन्सियाव। जियानो जा, मैयानि भिडिअनि गेजेरजों सासे गथ'आबो बुंदों, आदा बाक्सानि सिएमआनो जा क'क्राझारनि सिएमआनो जा, फार्स्टआवनो क'क्राझारासो डेभेलप जायोलै आदा, लाब गैया होनना बुंदों। बे बाथ्राया सैथो नामा? जायखिजाया सिएमआनो जा, जायखिजाया गाद्दियाव जिराया मानो, क'क्राझारावसो खामानिया जाग्रोयो नामा? गासैबो खामानिया जोंनि बाक्सा, उदालगुरि, चिराङाव जाया नामा? जोंनि बाक्सायावबोथ' खामानि जायो, क'क्राझारावबो, उदालगुरियावबो, चिराङावबो ना? ना क'क्राझाराव बांसिन खामानि जायो ना? मिथिं दावथिं गिदिर गिदिर गासैबो क'क्राझाराव लांनायनि थाखाय क'क्राझारावनो गासैबो जाजोबो, बेफोरबायदि सानदों नामा फंबाया? दा नोंथांमोना मा सानो? आरो गोबा बुंदों बाक्साया बेबाराव गैला, जिर' जिर' जाया र', जिर' खालामनो होनो हानाय नङा जों रावखौबो, बाक्साखौ जोङो जिर' खालामनो होनो हानाय नङा, नांथाबथारनांगोन। इथिं गोलैलाय इथिं पाल्टायलाय ना खुग्लुबलाय लांख्रांलाय नांथाबथारनांगोन। बाक्साखौ जों जिर' खालामना लानो हानाय नङा, एसेबां गारसोनानै दोननो होनो हानाय नङा। बैबो बुङो दा बाक्साया गेजेराव दोङो, बाक्सायानो बयनिख्रुइबो गाज्रिसिन। बेनिफ्राय मा बुङो, गुबुना जियानो जानो बाक्साया सुइजारलेण्डनो। गुड इयार फंबाय, चिरां, उदालगुरि, क'क्राझार जियानो जा जोंनि बाक्साया सुइजारलेण्डनो। कमेन्ट बक्सआ ओरैबायदि इन्टारेस्ट फंबाय, बरिया कमेन्ट। जोंनि बाक्साया जियानो जा सुइजारलेण्ड, अके मानिबाय आं फंबाय। दा बेखौबो आंखौ मानसिफ्रा गाज्रि मोनगोन, बाक्साया सुइजारलेण्ड जोंनिया। बेनिफ्राय सोरबाया बुङो जोंनि जायगायावनो थानानैब्लाबो जोंनि जायगायानो मोजां जायासैलै आदा, मा होनना बुंनो। बेबो सैथो नामा बाथ्राया? मा सानो नोंथांमोना? आंनो नोंथांमोननि साननायखौसो नांगौ, आंनि साननायखौ बाद दोन। आंनि साननाया उनाव जागोन, आं उनाव बुंगोन, उनाव ओंखारगोन आं, माबायदि जानांगौ माबायदि बाथ्रा बुंनांगौ उनाव बुंगोन। दा नोंथांमोननि साननाय हनायखौसो आंनो नांग्रोगो। बेनिफ्राय जोंनि बागानपारायावथ' आंनि आइजों समान बयगनि रेखारानी दास बर' उन्दैनिफ्रायनो नुनाय बिजेपिनि देरहादों। दा जों बेखौबो साबायखर बावनांगोन, जोंथ' गाज्रि होनना बुंनो हानाय नङा। देरहादों, रायजोफोरानो भट होदों। रायजोफोरा मानो भट होदों बेसो सोंथि। सोरबाया बुंदों आदा फैसादो देरहायो आरो उमुगा उमुगजों थांदो, बेनिफ्राय मानसिफोरा बेनो भट होजोबदो। दा फैसादो देरहादो होनना बुङोब्ला दिनै रायजोफोरा मानो फैसा लुबैग्रा जाखो? सोंथि। सोरबा दैदेनगिरि लिडारनिफ्राय रायजोफोरा मानो फैसा लुबैनानै फैसासो भट होग्रा जाखो? आरो रायजोफोरा सोरबा सासेनिल' थाङा, बेनियावबो थाङो, बेनियावबो थाङो, बेनियावबो थाङो, बैनियावबो थाङो। बेनिफ्राय मायबा मोनसे मोननो लुबैयो भट फैयोब्ला, इलेकसन फैयोब्ला। दिनै रायजोफोरा मानि थाखाय फैसा बिनो थांग्रा जाखो, मानि थाखाय फैसा लुबैग्रा जाखो? मा रिजोना मा? दिनै जोङो जोंनि जायगायाव ओरैबायदि मोजां खामानि लाबोनो हायोब्ला, खामानि मावना होनो हायोब्ला रायजोफोरा सोरनियावबा थांनानै फैसा थाखा बिहैगोन नामा, नागिरगोन नामा? आंनि सोंथि। दिनै साफ्रोमबो मानसिफोरा फैसा लुबैग्रा जाबाय, मानि थाखाय? आरो नोंसोरनो बुङो फैसादोसो भट होयोलै आदा, मानो फैसादो भट होग्रा जाखो? बेखौ जोङो साननो गोनां। फैसादोथ' जों भट होनाङा, जोंथ' साननांगोन, नंगौना नङा? दिनैनि दिनाव मानो बेफोरबायदि जाखो नोंथांमोना बुं, मानि थाखाय फैसाजों भट होनो गोनां जाखो? मा बेनि काहानिया, रिजोना मा? बेनि सायावबो कमेन्ट खालामनो दाबाव। बेनिफ्राय जोंनि बागान बानायनानै थांबाय, जियानो जा जायखिजाया देरहादों, जोङो जाय देरहादों बेखौनो साबायखर बावगोन। सोरबा रेखारानि दास बर'आनो जा, सोरबा UPPLनियानो जा, सोरबा BPFनियानो जा, जाय देरहादों जों बेखौनो साबायखर बावगोन। बेनिफ्राय आंनि साखाथियाव दिहिरा समस्ति आदिबासि बरिया गुड, बेखौबो गुड होनगोन आं। BPFनिफ्राय बेवहाय मुसलमानबो दङ, आदिबासिबो दङ, आरो हारसा बर' मिक्स। बेनि भटआ एसे आलादा, नाथाय बिथां हाग्रामा सारा आदिबासि केन्डिडेट होनानै BPFखौ देरहादो आदिबासिखौ। अब्ला नायदो जोंनि जायगायाव आदिबासियाबो देरहाग्रा जाबाय, आदिबासियाबो केन्डिडेट मोनग्रा जाबाय, आरो केन्डिडेट मोननायनि उनावबो देरहाबावनो हादों। बाख्नायथाव, आदिबासिखौबो बाख्नायनांगोन। जोंनि जायगायाव बर'नि जायगायाव आदिबासिखौबो बाख्नायनांगोन, केन्डिडेट मोननानै देरहानो हानाय, गुड ना, गुड होनना बुंनांगोन। बेनिफ्राय ओरै गेजेरावथ' UPPLनि देरहादों, बेनिफ्राय ओरै मथनगुरि सालबारि। दा जोंनिया बाक्सानि EMआ सोर जाखो? आहमेद टाइटेलनि, आंथ' नुफेराखैबो सिनायाबो, लोगो हमनांगोन, भिडिअ बानायनो नाजानांगोन ना। आहमेद टाइटेलनि जोंनि बाक्सानि EMआ थांनायाव जोंनिया EMआ सोरमोन UPPL सरकाराव? बे बाराव बाक्सानि EMआ बर' नङा, क'क्राझार, चिरां, उदालगुरि EM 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 सब बर' गोजा, नाथाय बाक्सानिया आलादा। बाक्सानिया आहमेद टाइटेलनि बेबारनिया EMआ। आंथ' सिनायालै भाइ EMखौ, नुफेराखैबो आं बेबारनिखौ। बेबाराव लोगो हमनो थाङोब्लाबो जोङो सिनायगोना सिनाया नागिरनो नांसिगोन, नङाब्लाथ' आगोलनिफोरखौ जोङो मा उमुगा EMनो, उमुगा EMनो, उमुगा स्पिकारनो ओरैनो सिनायखायोमोन। बेबारावथ' महर मुस्रिबो नुवाखै भाइ, महर मुस्रिबो नुवाखै। आरो दिहिरा समस्तिनि आदिबासि बेनिबो महर मुस्रिबो नुवाखै, जेबो सिनाया, थेवब्लाबो जोंनि जायगायाव देरहादों। आलादा बाक्साया, कमप्लिट आलादा, गुबुन जायगानि बायदि नङा, आलादा बाक्साया। हो देनजार बाक्साया, खाट्रा होनना बुंनांगोन, सुइजारलेण्ड मार जोंनि बाक्साया, गुबुनाव गुबुन। जियानो जा जोंनिया सोलायनायानो बाक्साया। जुबिन गार्गा मा होनदोंमोन लायो? परिबर्तन। परिबर्तन सोदोबा खोनानायाव मोजां, बेनिफ्राय मा होनदोंमोन लायो? जुबिन गार्गनि डायलगा मामोन? परिबर्तन। परिबर्तन सोदोबा जोबोर मोजां खोनानायाव। जोंनि बाक्साया कमप्लिट परिबर्तन जोंना, बरिया गुड। जों गासैखौबो साबायखर बावनांगोन, सोरबा आहमेदानो जा, सोरबा टिक्कायानो जा, मुन्दायानो जा, सोरबा दास बर'आनो जा, जायखिजाया जोंनि बाक्सायाव जाय देरहादो जों गासैखौबो साबायखर बावनांगोन ना। आसरित मार बाक्साया। अब्ला भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। जय हिन्द।